लोगोफोर दसे रायलायनो फैदों आरो सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालामहर लोगोफोर सोर सोर अनलाइन दं लोगोफोर कमेन्ट खालामहर लोगोफोर हाय लोगोफोर हेपि दिवाली सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालाम कमेन्ट खालामहर लोगोफोर आयदा बारा स्राङाखै bom गावनायनि दावरावथार लाइक दान सोर सोर अनलाइन दं लोगोफोर सोर सोर अनलाइन दं लोगोफोर सोर सोर अनलाइन दं लोगोफोर कमेन्ट खालामदो कमेन्ट खालाम लोगोफोर हाय लोगोफोर कमेन्ट खालामहर
कहाँ से हो आप? आसाम से मोहन सोरेन ओइ बाजैनो फरायबाय जोमाव I love you बाजै थेंक इउ दे थेंक इउ मा ओंख्रि जोमाव खिथाहरदो कमेन्टआव जोमाव मा ओंख्रि जाखो खिथाहरदो कमेन्टआव खारलांबाय नामा जोमाव अनलाइन गैला नामा रलै मा ओंख्रि खामबायनो आयौ मा ओंख्रिलै बेबा खामलायनाय मा ओंख्रिलै खामलायलायनाय लेखा फरायखांबाय जिरायदो मा ओंख्रि खिथाहरद' खामनाया जिरायदो नोंसा बिमा फिसा ओंखाम संखांनानै लेखा फरायखांनानै दसे जिरायदों दे बामसै सिख्ला देरनायनि दोनदो सोर सोर अनलाइन दं लोगोफोर कमेन्ट लिरना हर बे लाइटआ स्रां नुवाखै खोमालै मोखांखौ सुनानै गोसोम क्रिम फुनाखै दे लोगोफोर मोखां सुनानै ओंखाम संखांनानै ओरैनो थादों आलु फान्थाव टमेट' दाउदै बाजासोनो गोथाव ओंख्रियाबो माबाखो खोन्थाहर खोमसि नुदों खोमा ने खोमसि जोंबाय नामा जोमाव आयौ मानो मिनिखो
मोजां नायना फरायलै बाजैनो नङाबा माथोलाय मा बायनो आंसि ए बायो ओइ बुरैनायखाय मेगना जाला दे ओंखायनो जोमाव बाबाय नामा जोंहाबो ओंखाम जासिगोन दोनथ'खानोसै आङो एलबिखौ लाइक हरदोब्रा थेंक इउ मालाबाबो जाला लायाबाबो जाला निउ साबसक्राइबार थेंक इउ बरायबाय लाइक डान जोमाव माखौ मिनिखो लाइक खालामहरदो लोगोफोर लोगोफोर जोङो एलबिखौ दोनथ'नोसै बाय बाय ओंखाम जानोसै